गाखोबाबो गाखोनो हाया शुक्रिया दोस्तों, वेलकम माय पीतांकी ब्लॉग चैनल। दोस्तों आज हमें एक कर्नाटका बेंगलोर के रिजॉर्ट में जाने के लिए तैयार कर रहा है। वहाँ क्या क्या है आप लोग को भी मैं दिखाने के लिए कोशिश करूँगा। मेरा वीडियो को फॉलो करें और मेरा चैनल को सब्सक्राइब करें। सो दोस्तों अभी से हमें वीडियो को स्टार्ट करते हो। चलो दोस्तों हम वीडियो स्टार्ट करते हैं। नैबेयो कर्नाटका बेंगलरनि मोनसे गिदिर एसेम्बली हाउस मिटिं जायोब्ला बेयावनो दायनिगिरिफोरखौहाय लाबोनानैहाय सावरायलायनाय जायो आरो बिनि उनावहाय बै गारबोनाय गोजा गाबनि मोनसे बिल्डिंआ जाहैबाय हाई कोर्ट। बे हाई कोर्टआवनो दायनिगिरिफोरखौहाय साजा होनाय जायो। One hour later. गाइस फाइनाली नैबे कर्नाटका बेंगलरनि वान्डारलायावहाय सफैबाय। दायो लोगोफ्रा फैगासिनो दङ लामायाव। दा जोंनि हासबेन्ड वाइफ लायनै नायदो जों सानैल' सफैग्रोदों। बेवहाय बाइक पार्किं आरोना, बेयाव बाइक पार्किंआवहाय दा लोगोफोरखौ नेनोसै फैगासिनो दङ। सोर सोर फैदों नोंथांमोना नायबाय थाब्लानो जाबाय। सिङावबो हाबलांगोन, हाबथ'नाय जायाखै, बाइक पार्किंआवनो दंथ'यो। नायलांदो अब्ला रायजोफोर। कर्नाटका बेंगलोर वंडरला बयनिफ्रायबो फेमस, सबसे फेमस है ये वंडरला। आप लोग को भी मैं दिखाने जा रहा हूँ, आप लोग भी मेरा साथ फॉलो करो। अंदर में क्या है उसको आप लोग को दिखाते रहूँगा गाइस।
फाइनालि लोगोफ्रा गासैबो सफैजोब्बाय गाइस दायो माखासेफ्रा टिकेट काउन्टारावहाय टिकेट दाननोहाय लाइनाव थाहैजेनबाय नै फाइनालि टिकेटखौ लाखांबाय टिकेट लाखांनानै सिङाव हाबनो लाइन जाबाय टिकेटआ सासेयाव 1749 सयजनजों 10,495 थांबाय गाइस आं दुगैया मोजां दा दुगैनो बायसै सिस्टार गेमस्रि भिडिअ'आबो नै मबाइला दे हा Sampai telat deh. Yeah, pun one. Come on. You can do it. 2 minutes. Mana? Cái nào á? Ai lấy gì pun ngap dia. Hinjo andai ada pun apa? Hinjo ni gamai je ni. Nanggu, nanggu. Ni gamai je. Hari ni sahaja bisa mana itu. Ayo, bukan oleh lah. Aku sangat terbang. Gas kita bawa. Ek minit. Ayo. Ayo lagi. Ayo. Ayo. Ayo.
ओइ बेयाव गेलेबाय थानायसै उल्था जाबाय उल्था जाबाय उल्था जाबाय उरा उरा नाय थांबाय हनै साथामल' जाखायोना सासे आथिं थिखांदों मैदो सासेयालाय मोबाइल बेट्रि गैले जाबाय जे मेहेरा हनै दुद्रुहैनायसो जाहैदों रेडियानाबो Mana tak sih? Oh, dah macam dua seri nak cakap ni. Desa dia. Mabuk ada. Dia Gemsri ni mabuk gandeng. Hah? Oh, dia dah tahu ni. Kena lang guys nama man. Ada sudah. Berat bulan nang. Apa ini ya? Oh, itu sar. Pas kisi kan lebih gabung. Manusia kayak tinggiin bukan dia berai. Hah? Manusia solid, mojang jaga. Orybaidi mojang jaga. Naibabo naikuna haya, bungbabu bungsuna haya. Gakhbabu gakhuna haya.
गाखोआ होनबाबो थानो हाया गोसोआनो मानिया औ आरो गाखोबावनो गोसो दङ बेयाव थांना गाखोहैदों मिथिबाय ओमफ्राय दा बुस्थुआ अनेकथा गेम दंबाव गासिखौबो गाखोयोबाथ' फुङावनो सोरबा गोसो गोराफोर दङबा हागोन गोसो बे दुरबलफ्रा हानाय नङा आंबो गोसोआ दुरबल जानायखायनो आं ट्रेनसनाव गाखोनो हाया आङो आरो बै सोर फिदिंनाय ओमफ्राय मोनसे एकदमबारे खर'खौनो गाहायावसो दोननाय बायदिसिना दं अयथासार सोरबाफोर बेंगलराव फैबाय बायोबा देनां नोंथांमोना फै खनसे मा होनोमोनलाय वान्डारलायाव फै बिराद मोजां जायगा बिराद मोजां मोनदां दुगैदों खिन्थु आं दुगैनायखौ खुनुरुखुम दुगैबाय मानो दुगैया होनो बे हासुयोना मानसिफ्रा ओंखायनो दुगैनो बायो आं अब्लाबो थानो हायासो गोसोआ फैनाय एफा दामनि टिकेट दानदों 1750 थाखा सासेयाव मामुलि नामा मामुलि नामा मा मोनो मा मोना सानथाम जानो हायो बेयाव खायसे बिलु गैया ने बिलु गैया होमबा सानदो दिनै 7000 मानसि हाबदों बेयाव होमबा बेसेबां जायो 12 लाख खेबसिन जायो दिनावनो दा सानना नायदो आरो बेसेबां हाबबावखो बेबा बेबायदि आरो करलसो औ बिसोर 20 लाखसो खामायबाय दिनै नै वान्डारलानिफ्राय ओंखारलांफिननायसै औ नंगौना नङा नंगौ एकदमबारे ओंखारलांथारसै नै दायो मेंग्लिबायबो आथिंनि आफा दावदैयाबो सागासिनो बिराद थाबायबाय मेंबाय आरो ना बिराद गोजौ सोरखियाव गाखोबाय जों गिलु बालु गोजौ खिन्थु सेमनाय नुबाय नै सानसे खस्थ' मोननाया नै जायाखै जानो हागौ आरो जाबा दानो लागौ जायाखै दे लोगो मोनगोन लोगोफोर मोनगोन नेक्स्ट टाइम आरोबाव लोगो मोनलायबावगोन बेसिखिनि भिडिअ'खौ जुदि मोजां मोनदोंब्ला भिडिअ'फोरखौहाय शेयार खालाम लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामलायना होदो ना मा बुङो खालामनो दाबाव दे लालाय थेंक इउ नायनायनि थाखाय बाय बाय नै ओरै गोदान नै दे